लागायखावनांगौलै लागायखावनांगौ मेहेर भाई देग्लायनि बे बोसोर गोदानखौ गाजा गोमजायै लागायखावनांगौ। आच्छा बे साला अनिल फाग्लाया लकेसनखौ मोजां लानानै दोननो रोंगोना रोङाखैलै साला बे साला मालायनि जाखोना जुखोनायावसो लाफ्लांदों बायदि मोनथारबायलै आङो मेहेर भाई एमजेआथ' मासे गोबाव जाखोब्रा माथो नेबाबो फैया साला सुवा बे एमजे साला हिनजावखौ लाबोफादों जानो हागौलै। आच्छा फैनांगौथ' बे दायो एफा नेबाय जोङो दा साला सानजौगुलायजासे जालायगोन थाब ओंखारबोनांगौब्रा थाब ओंखारबोनांगौ ना मा बुङो मेहेर भाई? नङा माथोब्रा फैला आदा। आच्छा बे अनिल फाग्लाया बे जोंनि खाथिनि भैरब खन्दआवनो जाजाथारो बबे खन्दआव लकेसनखौ लानानै दोनखोलै बे सुवादालाय साला आरो बे फारसेथिं साला एमजेआबो दाबो फैया साला सानजौलायलांबाय साला बे हिनजावखौ लाबोफादों जानो हागौलै साला फैला आदा हनै नङा माथो साला लाबोफामारदोंसो नायहरलाय फैला आदा हनै साला बिनिखायनोथ' एसे लेट जाबोदोंलै बे साला सुवाद एमजेआ। आच्छा प्रिति सना नोंलाय मानो फैफानांगौ जालायखोब्रा मालाय सेंग्राफोर पार्टि जानायावलाय साला नोङो न'आव थाबानो जायो साला मैया समफोरसो हाबानि साला बायनानै थांदों आरो जोंजोंलाय मा साला निउ इयार जानो ओंखारफाखोब्रा नोंलाय प्रिति सना साला बे फैला आदाया साला दा नेबाबो मोनि साला रागा जोंलायसिगोन बे सुवादा साला दा आरो आंखौ हिनजावखौ लांनाय नुबाय साला बे फुरा बुगिखासिगोनलै प्रिति सना साला नों फैफाथारनाङामोनलै बे मालाय सेंग्राफोर साला पिकनिक जानायाव नों साला फैनानै साला दा आंखौसो लासि खालामाथ'। आच्छा फैला आदा माथो खालामबावनो बे सानजौनायखौलाय साला बे लेट खालामबायना साला मानसियाबो हनै नेगासिनो जमा थांफाखानोसै थ'दो बिसिथि गोबाव जाखोमोनब्रा मेहेर भाई जोंखौ नेनायालाय साला बे हिनजावानो साला माबा निउ इयार जानो होननानै साला फैथाबनायाबोलै बेयावनो एसे लेट जाबाय साला बे साला अनिल फाग्लायाबोथ' खम रागा जोंगासिनो बे साला बेथ' मा लांखायावनो मोनहैना दंखायो साला जोंखौथ' बिराद रागा जोंखासिगोन मा उफायबाव साला बेफोरबायदिनो थगायनानै माबा मोनसे खालामाबालाय साला आंथ' जोबोर बुंदोंमोन नोङो जोंजों फैफानाङालै होननानै मानिथारा बे प्रितिया साला लोंना होदोलै प्रिति सना लोंना होदो जोंहा सानैजों एसे आलदा लोंखानांगौ बे सेंग्रा मोद्लाफोराथ' बांद्राय लोंखायो नालाय बिसोरजों बारा सन्देरनाङा साला एसे लोंनानै आरो मोसाहैखावनोसै सानैजों बे गोदान बोसोराव मोसाखायाबा माथो खालामनांगौ ना मा होनो प्रिति सना? एमजे सना मासि मोजांलै बे लकेसना साला जोंनि कलकातानिफ्राय बे साला भैरब खन्द'आसो मासि मोजांलै साला पिकनिक जानोबो आयु आंथ' बेबायदि जायगाखौ मोनबा जोबोर मोजां मोनोलै एमजे सना आरो माथो अनिला बांद्राय लोंथारबाय नामालै बेयो नायहरलाय एमजे सना हनै माथो जाथारला मोसाबायसो माथो हनै थु एमजे सना जोंहाबो एसे मोसालांनानै थांदिनि। आखाया हगारलै सना आखाया हगार साला बे सालाफोरा नुबा लासिंसिं जाथारगोन आं नोंखौ दहायनो बुंदोंमोन बांद्राय दालों साला लोंनानै साला जाला बुद्रुसो मोसाबाय माथो नोंलाय सना बिसोरजों एसे मोसाहैदिनि थु साला बे बोसोर गोदानाव गाजा गोमजायैनो मोसालांनांगौ फैदोलै सना फैदो। बे फाग्ला एमजेआलाय मा आलादा हिनजावजों लोंहैखोब्रा साला जोंजों बे सुवादा मोसाफैगोन ना फैलालै साला बे साला हिनजावखौ लाबोनानै साला जोंजों मोसाला नामालै बे साला सुवादालाय। आच्छा फैला आदा बे 2024 मायथाइनि मेथाइखौनो लागायनोसैलां साला दाख्लै दोंसे सुजुना दोनखादोंमोनलै आङो फैला आदा बेखौनो लागायनोसै साला। नाजाया अमा जाया दाउ जा नाजाया अमा जाया दाउ जा हेपि निउ इयाराव हेपि निउ इयाराव दासो जादोंब्रा साला गोदान बोसोरनि लागायना हो अनिल आदा बरिया जाखादों बरिया बयबो मोसा हेपि निउ इयारनि।